खुलुमबाय स्टुडिअ दं आं साजिब बसुमतारी 17 बोसोर बिपे बा सरकार सालायनाय समाव हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नो हागौमोन। हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सरकार सालायनाय समाव रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'आलासेनो दा रायजो राजाफोरनि सिगाङाव ओरैनो जानला मानला बाथ्रा बुंबाय थानायखौ रायजो राजाफोरा रावबो मिथियै गैला। दैमारिखौ बिथाङा बस'नो हागौमोन बरनाखसै दा दिनै बिथाङा बेफोरखौ ओरैनो नाटकीय भाबै बुंदों बेखौ बयबो मिथिगौ। बिथां रन्जन दैमारिया खम समनि गेजेरावनो जेलनिफ्राय गगोन। गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनो बेयो दिनै फोरमान जाबाय। रायजो राजाफोरा जेरैबायदि जौगानाय लुबैदों बेफोरबायदिनो खामानि मावलांबाय थागोन। रायजो राजाफोरा बिपिएफ दोलोखौ खेबथाम भट होनानै बिपिएफ दोलोखौ सरकार लाबोदों। खेबथाम सरकार सालायसेयावबो बिपिएफ दोलोआ बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनो गोजोन आरो रैखाथिखौ होनो हादिया आरो रायजो राजाफोरनो बिपिएफ दोलोआ जेबो होनो हादिया। नाथाय इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बिटिसि ओनसोलाव मोजां थासारिखौ रायजो राजाफोरा मोननो हाबाय। बिटिसिआव इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो रायजो राजाफोरा गोबां गोजोननाय मोनबाय आरो गोबां रैखाथिबो मोननो हाबाय आरो गोबां बिथिङावनो जौगानो हाबाय। बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर बाथ्राखौ बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ गसाइगाव गान्धीनगर गेलेग्रा फोथाराव सराइबिल आरो गुमा ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव इउपिपिएल दोलोनि मोनसे गेजेर जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर बाथ्राखौ बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावनाय बायदिब्ला बे जयनिं हाबाफारियाव 3,000निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि मित्रजुथनि बिजाथिया मोनसे जारिमिनारि भट मोननानै देरहासार जागोन। बेनि अनगायैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां प्रमद बर'आ आरोबाव गोबां बाथ्रा बुंबावनायखौ बे समाव नुनो मोनबावनाय जादों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। अमा खुंदों आरो हाजार हाजार रायजो राजाफ्रा फैनानै बाहागो लाफैदों आरो बेवहाय बेखौनो फोरमान होदों जे गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाया जे इउपिपिएल हान्जाजों दङ बेनि मोनसे बिराद गिदिर मोनसे बिदिन्थि। जेरैबायदि 3 बोसोर सिगाङाव रायजो राजानि मोनसे गिदिरथार थांखि लानानै इउपिपिएल हान्जाया फैदोंमोन दिनैबो जोङो पुनर फिन बे रायजो राजाफोरखौ नुनानै जोंनि गोसोआव थुलुंगाखांनाय फैदों जे बे ओनसोलाव जे जों गोजोनखौ गायसननो हाबाय रैखाथिखौ बयनोबो लाबोनो हाबाय आरो गासैबो रायजो राजाफोरनि गेजेराव खौसे लाबोनानै मोजां थासारि दानो हाबाय। बेखौ जोङो दिनै फिन खेबसेबाव बुजिनो हादों रायजो राजाफोरखौ नुनानै। बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर ओनसोलाव बर'जों लोगोसे गासैबो रायजो राजाफोरा जेरैबायदि जौगानाय लुबैदों बे जौगानायखौ मावनो थाखाय इउपिपिएल हान्जाया खामानि मावलांबाय थागोन आरो खेबथाम भट होनानै बिपिएफ हान्जाखौ सरकाराव लाबोदोंमोन। नाथाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया गोजोनबो मोनाखैमोन रैखाथिबो मोनाखैमोन जेबो मोनाखैमोन। नाथाय खेबसेल' भट होनानै इउपिपिएलखौ सरकाराव लाबोबाय। दिनै बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया गोजोननाय मोनबाय थासारि मोजां थासारि मोनबाय रैखाथि मोनबाय आरो गोबां रोखोमनि जौगानायखौ मोननो हाबाय। दा नंखायनो बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव बे डिफारेन्सखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै रोजा रोजा इउपिपिएलनि फारसे आवगायबोदों। दिनैबो बेवहाय 3,000निख्रुइ बांसिन रायजो राजाफ्रा इउपिपिएल दलाव जइन जागोन गाबोनबो जइन जागोन कन्टिनिउ जइन जागासिनो दङ आरो नैबे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जानि बिजाथिया एबा इउपिपिएल बिजेपि मित्रजोटनि बिजाथिया मोनसे जारिमिनारि माने भट मोननानै जोबोद बुरजा माने भट मोननानै देरहागोन बेयो रोखा जाबाय। 7 बोसोर रन्जन दैमारिखौ बिथाङा बस'नो हागौमोन बरनाखसै दा दिनै बिथाङा बेफोरखौ ओरैनो नाटकीय भाबै बुंदों बेखौ बयबो मिथिगौ। जोङो जोंनिफ्राय जों गोसो गोरबोनिफ्राय लुबैयो जे बिथाङा जेलनिफ्राय गनांगौ बिनि थाखाय जों जेसेबां हायो खामानि मावगासिनो दङ। आंहा फोथायनाय दङ खम समनि गेजेरावनो जोङो रन्जन दैमारि बिथांखौ बरननो हागोन मोनसे फोथायनाय दङ। बिनि थाखायनो जोङो खामानि मावबाय थादों आसाम सरकार भारत सरकारजों रायलायबाय थादों आरो अबंलावरिनि अननायाव जों जाफुंसार जानो हागोन। रन्जन दैमारि बिथाङा जोंनि हारिनिनो दैदेनगिरि आरो बिथांखौ जोङो जोंनि उदां अख्राङाव लाबोनानै रायजो राजाफोरजों जोङो मोजाङै थासारियाव जोङो सोलिनो हागोन बेखौ आङो मिजिंथिदों। जों थाबैनो फोसावगोन। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन।
किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।